हलिया गाब आरो रंजानायनि मोनसे गोथार फोरबो। बियो भारत हादरनि मोनसे नागारहायै फोरबो। जुग जुग बोसोरनिफ्रायनो भारताव गाबनि फोरबो हलिखौ फालियो। नाथाय मानो फालियो हलि? हलियाव मानो गाबजों गेलेयो नोंथाङा मिथिगौना? दिनै गाबनि फोरबो हलिनि सायावनो बड'लेण्ड बुब्लिया नोंथांनो मोनसे फोरमायथिनाय लानानै फैदों। भारत हादरनि अनगायैबो आथिखालाव गुबुन गुबुन हादराव गाबनि फोरबो हलि फालिनायखौ नुनो मोनो। जर'खायै बुंनो थाङोब्ला गाबनि फोरबो हलिया भारत आरो नेपाल हादरनि मोनसे एंगारहायै फोरबो। हिन्दु धोरोमजों बेहा गोथौ सोमोन्दो दं। बोसोरफ्रोमबो फागुन दाननि पुर्णिमा अखाफोराव गाबनि फोरबो हलिखौ फालियो। मिथिनाय बादिब्ला बे फोरबोखौ नेम बादियै साननै फालिनाय जायो। हादरनि गुबुन गुबुन रायजोआव फालियोब्लाबो हादरनि मादाव उत्तर प्रदेशनि मथुरा आरो बृन्दाबनाव बांसिन एबा गोग्गोमसिनै गाबनि फोरबो हलिखौ फालियो। लोगोसेनो राजस्थान, हारियाना, दिल्ली, पान्जाब आरो महाराष्ट्र रायजोआवबो गाबनि फोरबो हलिखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनो। बे फोरबोआव हिन्दु धोरोमारिफ्रा गोजाम दाय दसफोरखौ बावगारलायना सुथुरखौ फोजोबलायना गावजों गाव अनलायना गोरोबलायो। बे फोरबोनि आसार खान्थिया दिनैनि नङा, भगवान श्री कृष्ण आरो राधानि समनिफ्रायनो सोलिबोनाय होननानै हिन्दु धोरोमारिया फोथायना लायो आरो बुङो। दिनैनि समावबो हिन्दु धोरोमारिफ्रा गाबनि फोरबोखौ बावना थाङाखै। गुबुन गुबुन नेम खान्थिजों दिनैबो गाबनि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनो हिन्दु धोरोमारिफोरखौ। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।